क'क्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय महामाया हाग्रा बिफाननि मावख'आव दिनै बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया हरखाबै नुजाफैना महामायानि राजाफारा फाट नं सेयाव जोबस्रांलांनो हमनाय सिगुन दावनि रैखाथिनि नामै अन्थाइ खुन्थिया लोगोसे सोरगिदिं रैखाथिनि बेरानि थाखाय अन्थाइ खुन्थिया गायसनफैयो। बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम मावफुं सोद्रोमा मानगोनां रनजित बसुमतारिया लोगोसे फटबटजरानि डिएफअआबो बाहागो लायो आरो गोबां ओनसोलनि मेलेमजिबि आरो राजनितिकनि सुबुंफोरा बाख्नायनाय जासिनायखौ नुनो मोननाय जादों। गोबां साननो हनो गोरों आरो डिएफअ रनजित शेखरमोननि नुजाथिनायजों जाबोबाय थानाय गोबां बिफां-लाइफां जोबस्रांबोनो हमनायखौ लानानै हाग्रा रैखाथि होनायाव नों आं गासैबो खौसेयै रैखाथि होनाया गोनां होननानै फोरमायबावदों बिथां बसुमतारिया। मख'नो गोनांदि फटबटजरानि लामा दालांखौ 17 बोसोर बिपिएफनि सासन थासेयावबो जौगानाय खामानिखौ मोजां मावफुंनानै होनो हायाखै होनना बिबुंथियाव मख'बावो। बग्रिबारियावहाय दिनै राजापारा पार्ट 1 बे फरेस्ट एरियाया 150 बिगा दङ। बेवहाय बे हाग्राया 150 बिगाया साल दंफांजों बुंफबजोबनाय। जारिमिनारि होननानै बुंनांगोन जोंनि बिटिसि ओनसोलाव सिगुना गोमायै जोबलांगासिनो थैयै जोबनायनि लामायाव फैबाय। खिन्थु नैबेयावहाय दा माखासे सिगुन दंबावो। बेखौ संरैखा खालामनायनि थाखाय आरो बे ओनसोलनि मानसिफ्रा जोंनि सरकारनिसिम सानसेखालि चिफ सार्जन आंजों फैनायाव बे ओनसोलनि बे हालामनि मानसिफ्रा खावलायनाय बायदि जोङो बिथांमोननि खावलायनायखौ रैखा खालामनायनि थांखिजोंबा जों बेखौ संरैखा खालामनायनि थांखिजों गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम जोङो आपिल खालामदोंमोन। गभर्नमेन्ट अफ इन्डिया दा बेखौ संरैखा खालामनायनि एसे फान्ड हरदों। बेखौ गायसननायनिनो दिनै सान। गतिके जोङो सिगुनखौ जेरैखि जायाबाबो नोंथांमोननि सांबादिकफ्राबो लोगो नांनानै बेखौ रैखाथि होनायनि राहा लामाखौ लानांगोन। साखाथियाव थानाय मानसिफ्रा बे सिगुनखौ फोथांनायनि थाखाय मा खालामनांगौ बेनि एवारनेस प्रग्रामबो जोङो लागोन। साननैसो उनाव जों बेखौ मावगोन। बे बेलायावहाय जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा सांग्रां जानांगोन। डिपार्टमेन्टआ हाजोबा, डिपार्टमेन्टआ मेन पावार खम। गतिके ओनसोलनि मानसिफ्रा हमनानै हेफाजाब खालामोबानो बे जेंनाया जोबस्रांलांगोन। पर्बतजराया गोग्लैसोनाय हालाम बेखौ बयबो मिथिखागौ। दाखालि सोरबा सासे इउटिउबारा गभर्नमेन्टखौ इनडाइरेक्टलि बुंदों जे बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामाखै होननानै। खिन्थु जाय इउटिउबारा सोरखौबा सापर्ट खालामनानै सोरनिबा एगेन्स्टै बुंदों, आं बेखौसो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। लास्ट 17 इयार्सआव हाग्रामाया बे ओनसोलनिफ्रायनो सासे आइजोखौ हाबा खालामदों। बे ओनसोलावनो बिहा बिहाव दङ। बे ओनसोलावनो बिनि बिबोनाङाबो लिडार ना। बे ओनसोलखौ 17 बोसोर बिहावनियाव गाइखेर लोंनो जौ लोंनो बियो फुङावनो फैयो VIP गारि सालायनानै। खिन्थु बे हालामखौ बियो जौगाहोआखै। थारमाने बिथांमोननि आखुथाया खांख्राइ बाल्थिङाव दोननाय खांख्राइफोर बायदि। बिपिएफफ्रा माने 99.99 लिडारानो बाल्थिंनि खांख्राइ। माबोरै बाल्थिंनि खांख्राइ होननानै बुंदों आं? बाल्थिङाव थानाय खांख्राइफ्रा सोरबा मासे खांख्राइया बाल्थिंनिफ्राय बारग'नानै हायाव थांनो नागिरदोंबा बेखौ हमथायो। मानोना खांख्राइया जि आथिं दङ बे आथिंफोरनि गेजेरजों गुबुनखौ हमथानानै गुबुन खांख्राइखौ मालाबाबो जौगाहोनो नागिरबा गोजौ थांनो होनो नागिरा। बिपिएफनि आखुथाया बिदिखायनो लास्ट 17 इयार्सआव पर्बतजराया गावनि बिहावनि एरियाखौनो डेभेलप खालामाखैमोन।